गिबियावनो गासैनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै इसोरनियाव आर'ज गाबबाय। आरो बेजों लोगोसेनो चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदानै नुजाथि फैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि अनसायोबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो मिजिंथिबाय। दा बाथ्राया जाहैबाय सानथामसो सिगांनिफ्रायनो माने दुलाराय बर' फरायसा आफाद आरो BRB बर' कमेन्ट इउटुब चेनेल बिनि बिगोमाजों एसे दावराव दावसि जाबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। समाज बिजोङावबो गोबां गोसारबाय आरो गोबां प्रेस मिट खालामलायनानैबो माने बिदिनो फोरमायलायनाय बा गोरोन्थिफोरखौ बेखेवलायनाय नुनो मोननाय जाबाय। दा जेखियानो जाया मानो BRB बड' कमेन्ट चेनेलनि बिगोमाखौ अफिसाव लांनानै बुहैलायनाय बा बेफोरबायदिनो बायदिसिना दाबि धुमखि होनानै माबा माबि राइटिं पेडफ्राव माबा लिरनानै लालायनाय बेफोरबायदिखौ जोङो नुबोनो मोननाय जादों। दा बेफोरखौ लानानैनो बर'निनो सानै आंगो इउटुबार बिथांमोना माखासे भिडिअ बानायदों। इउटुबाव सार्च खालामनानै नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन जे बिथांमोनानो जाबाय देरहासार इस्लारि बिथां आरो गुबुन सासेया जाहैबाय अफ्रि दैमारि बिथांमोना गोबां समनिफ्रायनो आं नायबोबाय थादों। बिथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो गोबां खोथा सोलोंनो हायो आरो हारि सिबिनायनि थाखाय बिथांमोना जोबोद बेसेन गोसा भिडिअफोर बानायबोबाय। गुबुना मा सानो सानबाय थाथों, नाथाय आं बिथांमोननि चेनेलखौ जोबोद मोजां मोनो आरो बिथांमोन सानैनि चेनेलखौ लानानैनो आं दिनै मोनसे नोंथांमोननो भिडिअ लाबोबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन आरो बे भिडिअनि गेजेरजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर बा मावथिफोर आरो बेजों लोगोसे जों गासैबो बर' रायजो राजा इयुन जोलैनि सेंग्रा सिख्ला गथ' गथाय माबायदि जोङो गावखौ सोदांनानै लानांगौ बिनि माखासे गियानफोरखौ बिथांमोना होदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायगोन। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। खारन गोबां अपसन दङमोन, बे गासिबो अपसनखौ नागारजोबनानै बिथांमोना डाइरेक्ट एटाकनि अपसनखौ चुज खालामनानै बिथांखौ एटाक खालामफैनाय जादों। दा बाथ्राया बियो खुब साननो गोनां। जोंनि बर'फोरखौहाय गोबां गुबुनफोरा दिनै एटाक खालामो बाथ्राजोंहाय, नाथाय बेफोरखौ सोर साबेसेया रिप्लाइ होनो हादों, नैबेखौसो जोङो दिनैनि दिनाव सोंथि खालामो। दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनखौहाय दिनैनि दिनावहाय गोबां मानसिफोरा मानो सोंखारिनो गोनां जादों, बेनो जाहैबाय मोनसे जाथिनि सिनस्रिया डाइरेक्टलि बबेबा मोनसे राजनिति दोलोआवहाय इनभल्भ जानानै खामानि मावोब्ला बियो गाज्रि नोजोरा नुजाखागोन आरो बिनि सायाव सोरबा सासेया ब्लेम होखागोन। आङो बेखौसो नुहुरो। नैबे ब्लेम होनायावहाय जुदि बेबायदि एटाक खालामोब्ला जोंनि गेजेरावहाय गोबां दावराव दावसिया सोमजिबोगोन। दिनैनि दिनावहाय जोङो जाबायदि बाथ्राफोरखौ जोङो खोनानो मोनबाय, नैबे बाथ्राफोरखौ जुदि जोङो सालिजारि खालामनानै नायोब्ला, बै इउटुबारनि बुंनाय बाथ्राफोरखौबो जोङो जुदि रिसार्च खालामनानै नायोब्ला, बियो मोनसे गिदिर इस्यु जानायनि मोनसे सम्भाबना दङ। जाय इस्युआ माने जिउ जोबनायसिमबो थांनो हागौ नङामोन। जाय मानसिया नोंथांनि एगेन्स्ट, बे एगेन्स्टखौहाय माबोरै नोंथांनि कब्जायाव लाबोनांगौ बेखौसो एडभान्स सोलोंग्रोनांगौ। नोंथांनि कब्जायाव माबोरै नोङो बेखौहाय कनभेन्ट खालामनानै लाबोनो हागोन, बेखौ जुदि सोलोंनो रोङाब्ला नोंथांमोना आफादाव थानायनि जेबो लाब गैया। रिजाइन हो, गुबुननो खामानिखौ हो। जाय मानसिया नोंथांनि बार बार एगेन्स्ट खामानि मावबाय थादों बा बाथ्रा बुंबाय थादों, बे मानसिखौ कनभेन्ट खालामनो नोंथांमोना गिबियावनो सोलोंग्रो, बिनि उनावसो खामानिखौ माव। जुदि नोंथांमोना बे कनभेन्ट खालामनाय बाथ्राखौ जुदि सोलोंनो रोङाब्ला, अब्ला नोंथांमोननि आफादाबो लासै गाज्रि जालांनायनि सम्भाबना दं आरो थाङै थुङै नोंथांमोना बे गासैबो खामानिखौ मावनानैहाय सोरखौ असनमान खालामदों मिथिगौ ना? बर'नि बिफाखौसो नोंथांमोना असनमान खालामगासिनो दं। दिनै जोंनि सिमाङा बे नङामोन, बेखौ नोंथाङाबो मिथिगौ, आंबो मिथिगौ, जों बयबो मिथिगौ। नाथाय दिनै बे सिमांखौ जाफुंहोनायनिफ्राय माने जानगाराव थानायनि थाखाय गोबाङानो दुखु मोनदों। दिनै सोमावसारबोयै दिनै फुरा इन्डियाखौनो मावग्लुंहोनो हानाय मोनसे पजिशनावहाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो NDFBनि सोमावसारनायाव गोबां माने मिथिसारजानाय आरो गिजानाय जाबायमोन। नाथाय लास्ट सेसनाव जोङो मा मोनगोन? बे सोंथिखौसो आङो मिथिनो, एन्सारखौसो मोननो लुबैदों जे बबे एक्टनिफ्राय खै नाम्बारावहाय एकर्डखौ बानायनानै फैखो आरो दिनैनि दिनाव फंसे फंनै बुंनायावहाय नोंथांमोना मानो दुखु मोनखो आरो नोंथांमोना गुबुन अपसनखौ चुज खालामालासे एटाक खालामनाय अपसनखौ मानो चुज खालामदों?
बिनि आन्दोनि बाथ्राखौबो पाब्लिकआ बुजियै जेबो बाखि गैला। माब्रैनि थाखाय होनोब्ला नोंथांमोना अलरेडि बबेबा मोनसे राजनिति दोलोजों इनभल्भ जानानै दं। राजनिति दोलोजोंहाय इनभल्भ जानानै खामानि मावोब्ला नोंथाङा जेसेबांनाखि सैथो जाथिनि बाथ्रा बुङा मानो नोंथांनि बाथ्राया मिनिंलेस। नोंथांमोना स्पेसियेलि साननानै नाय, बै इउटुबारखौ नोंथांमोना दि एटाक खालामहैदों, बिथांखौ बेसेबां मानसिफ्रा नायो, बेसेबां मानसिफ्रा फल' खालामो, नाथाय नोंथांमोननि प्रेस मिट होनायखौ सोर साबैसेया नायो आरो नोंथांमोननि बे गाहायनि कमेन्टखौ नोंथांमोना नायहै, चेकआउट खालामहै, अब्लानो बुजिनो मोनगोन नैबे जोंनि भिडिअ'आवहाय सोर साबेसेनि गाज्रि कमेन्ट फैयो। नोंथांमोननि प्रेस मिट होनायनि भिडिअ'आव नायहै सोर साबेसेनि कमेन्टआ मोजां फैयो। नैबेफ्रावनो हमदांनो हायो जे नोंथांमोना बबे लामाजों आगान सुरदों आरो नोंथांमोननि आगान सुरनायखौ गोबां रायजो राजाफोरानो दिनै हामजानाय गैयि जानानै दङ। दा बिनिखायनो बै राजनिति दोलोखौ नागारनानैहाय राजनितियाव पार्सनेलि मानसि हिसाबै नोंथाङा था, सोरखौ सापर्ट खालामो, नाथाय आफाद हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा उमुक पार्टिखौ सापर्ट खालामबाय, नै बेनिफ्राय जानगाराव था। अब्लानो नोंथांमोननियाव ओरैबायदि मानसि फल' खालामगोन, ओरैबायदि फल' खालामगोन, बरंस' आंनो सबसे सिगां नोंथांमोनखौ फल' खालामगोन। ओमफ्राय बिथांमोनाथ' आरोबाव मा खालामबाय जे गावसोरनि राइटिं बेडआव आं फरायसा आफादनि सायाव मोनसेबो भिडिअ खालामला होननानै लिरहोनानै लादों। खारन बावहाय नैबे BRB कमेन्ट बिगोमा ना चेनेलखौ सालायग्रा जाय बिगोमा बिथांमोना फोरमायनाय मथेब्ला बेखौ बुनानैसो माखासेखौ लिरहोदों बेफोरबायदि। थ' जिखियानो जादोला बुबाय थांबाय, मैया बिथांनि फरायसा आफादा गोबां कमप्लेन आरो कमप्लेन। थ' जोङो दिनैहाय दिपेन बर'आ माबा मोनसे गोरोन्थि मावोब्ला जों बेखौ बुंनो मोनथारला नामा? आंनि मोनसे सोंथि बियो। दिपेन बर'आ दिनैहाय माखौबा दिनै जि खामानिखौ माखासे सोंखारि जाथाव बाथ्रा बुङोब्ला, रायजो राजाजों बुंजाथाव खामानि मावोब्ला जों बेखौ बुंनो मोनला नामा? बियो ना दिपेन बर'खौ सब समाय गाज्रि लामाजोंनो थांहोबाय थागोन नामा? ना फरायसा आफादाखौ गाज्रि लामाजोंनो थांहोबाय थागोन नामा? बेफोरबायदि जुदि बुंबाय थानांगौबा बा बेफोरबायदिनि बुंनायनिबो जुदि भुल जायोबा, गोरोन्थि जायोब्ला होनबा दिनैहाय माबायदि खालामनो नागिरदों आरो ओमफ्राय सोरबा सासेखौ बुनानै डमिनेट खालामना दोननो नागिरदों। आंथ' बे साइसआवसो नुदों। दिनै फरायसा आफादखौ सोरबा सासेया माबा मोनसे बुंनाय लगे लगेनो नङा होमबा, बेखौ लिंना लांगोन, नागिरगोन, न'आव फैगोन, दुम दाम दाम बुगोन। बे जानो हाया। दिनैहाय आंनि नुनायाव, आंनि हिसाब मथे, आंनि थौले मेलेमजों साननानै नुहुरनाय, न'आव फैगोन, लामायाव लोगो मोनगोन, लिंनानै लाना थांगोन, अफिसाव थ्रोब सोगोन, बे गियान जानो हाया फरायसा आफादनि। जुदि BRB कमेन्ट चेनेल बिगोमाया जुदि दिपेन बर'खौ जुदि डिलेट खालामनायनि बाथ्रा बुंदोंब्ला बियो बिराद गिदिर गोरोन्थि जागोन होननानै आं सानो। এই বলে যে दिनैहाय फरायसा आफादा लांनानै अफिसाव सोनानै कयेकजन दैदेनगिरियाथ' बिथांमोना जेबो आखाइ होआ। बिथांमोना दिनै मिडियायाव प्रेस मिटनो मायावनो मिडियायाव फैनो बिराद क्लिन खालामनो गोरों, हायो, अस्ताद मोजां। नाथाय बिथांमोननि सिङावहाय, बै दैदेनगिरिनि सिङावहाय बेसेबां दुलन्तर मानसिफोर दङ। दुलन्तर होननानै बुंगोन आं बिसोरखौ। मानो होननानै बुङोबा अफिस सिङाव बुख्रुबनाय बे गियानखौ आंबो प्रेक्टिकेल नुदों। थिउरि नङा बेयो, प्रेक्टिकेल आं नुदों। बेखौबो आं थुनोबो हायो। बे आरोखि जिखियानो जादोंला आं बुंनोबो थांला बेफोरबायदिसिम, जाहाथे फरायसा आफादफ्रा बेफोरबायदिनिफ्रायबो मोनफा मोनफा लेसनखौ लायो। खारन बै समनि फरायसा आफाद, दानि फरायसा आफाद गोबां पार्थक्य दं। दानि जेसेबां फरायसा आफादफोर आनसलिकआव थाग्राफोर, बै सुबुंफ्रा बुख्रुबनो, नाख्रुबनो, दरजा फांथेनानै बुख्रुबनो बेखौल' गोरों। बिनि अनगायै आं दिनै फरायसा आफाद हिसाबै, आं दिनै फरायसा आफादनि अफिसाव थानानै आं दिनै मानो थानांदों बे कुइसनखौ मालाबाबो खालामफेरा। आं सोरनि थाखाय थानांदों बे फरायसा आफाद अफिसाव, बेखौ मालाबाबो कुइसन खालामा। गाव गावखौ दांनायनानै नाय आरो गाव गावखौ कुइसन खालामनानै ला। आं दिनै फरायसा आफादाव मानो थादों आरो आं सोर, बेखौ गाव गावनो कुइसन खालाम। अब्लानो बावहाय कुइसन खालामबानो एन्सारा ओंखारहैगोन। आं सोर, आं एबसु फिसौ मानो थादों, आरो आं दिनैहाय बिमा बिफा गैयामोन नामा, आंहा दिनै हा हु गैयामोन नामा बेफोर मावना जानो थाखाय दिनै फरायसा एबसु अफिसाव आं मानो थानांदों, नै बेफोरखौ कुइसन खालामबानो
क्लियार काट बे गासैबो भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोन्दांथि मोनखो प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो आं नोंथांमोननि कमेन्टखौ नेनानै थागोन आरो नोंथांमोननि कमेन्टखौ लानानैनो आङो भिडिअ बानायनो नाजागोन दिनै एसेयावनो दोनथ'नोसै उननि भिडिअ लोगो मोनगोन थेंक इउ गोजोन्थों